Chinambu, Tigrale, Chinayo, Tigrale, Chinayo, Tigrale, Chinambu, Tigrale, Chinayo, Tigrale, media friends, local media friends, media friends. जोंनिया 18 तारिख आगरतलानि सिमे दिल्ली थानानि दिल्ली अभियाननि बागै फैलायमानि दिनै जों कामाख्या स्टेशनाव जों किसा जरामान थाबाव जागावा जों दिनै जोंनि त्रिपुरानि अन्यतम त्रिपुरानि सभापति होननानै सानजानाय महाराजा बिबिका मानिक्य बाहादुरनि 116तम जन्म बार्षिकीना दैयै जों दिनारा किसा स्टेशनाव जरामानै जों पाइलायलायनो बागै आरो जालायखा ओंखाय जों दिनैनो थानाय दिल्ली बोखा जों आरो दिल्ली अभियान फैनाय दिनै रेलि दङ दा दिनै दिनैला फुबै साल गाहाम दिनै शेष महाराजानि सेलिब्रेशन बार्थडे सेलिब्रेशन